धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि खुंगा 18थि 2 बोसोरसालिया जथुम्माया दिनैनिफ्राय जागायबाय। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सेङाजान माजुरबारि बर' गुदि फरायसालिनि गेवलांस्लायाव दिनैनिफ्राय 7 आरो 8 मार्च साननैनि हाबाफारिजों खुंफुंजागोन धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि खुंगा 18थि 2 बोसोरसालिया जथुम्मा। दिनैनि गिबि साननि हाबाफारि बायदियै फुंबिलिनि समाव साखोन सिखोन खालामनाय जायो। लोगोसे गाहाय हाबग्रा गेटखौ बेखेवनानै होयो। सेङाजान माजुरबारि बर' गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि सुसिल बसुमतारिया आरो मुंख्लं थुनलाइस्रि बसुमतारि गोसोखां गाहाय सायनासालिखौ बेखेवनानै होयो मिरु बर' थुनलाइ आफादनि सासे नेहाथारि सोरजिला वारिया। लोगोसे रुंसारि उपेन देउरि गोसोखां जामुं सालिखौ बेखेवनानै होयो मोनसे समनि जिल्ला फोथार दखला एबसुनि आफादगिरि दीपक कुमार ब्रह्मआ। दिनैनिफ्राय जागायनाय बे धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि खुंगा 18थि 2 बोसोरसालिया जथुम्मानि गेजेरजों बर' आइजोफोरनि जेंना आथिखालनि समाजारि थासारि समाज दानायाव आइजोफोरनि बिबान बायदि बायदि आयदाफोरनि सायाव सावरायनाय जागोन होननानै फोरमायो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि आफादगिरिया। 2 बोसोरारि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बे बोसोरारि जथुम्मा बे जथुम्मानि गाहाय सायनासालिनि बे आयदा गाहाय सायनासालिनि बे न'ब्लांखौ आङो बेखेवनो मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों। बे सायनासालिनि मुंखौ दोननाय जादोंमोन सोरगोआरि गोसोखां थुनलाइस्रि बसुमतारि गाहाय सायनासालि। दा बिथांजो थुनलाइस्रि बसुमतारियानो सासे जोंनि बे ओनसोलनि गिबिसिन सोमावसारनायनि मुंख्लं जागिरि होननानै जोङो बुंनो हायो। बे समाव 1988 मायथाइयाव जोंनि गासै अल आसामावनो बर'फोरनि गेजेराव सोमावसारनाय सुबुं गौमा रेलि लानाय जादोंमोन आरो बे समावनो थुनलाइस्रि बसुमतारियाबो बाहागो लानो होननानै फैदोंमोन। जोङो बे समाव सुबुं गौमाखौ जनाय कर्टआव लानाय जादोंमोन आरो बे फैबाय थानाय समावनो थुनलाइस्रि बसुमतारिमोननि ओनसोलनिफ्राय ट्राकजों फैनानै ससे लामायावनो खमसे खम बिसोरो 8-10 किल'मिटारसोल' बिसोरो फैदोंमोन। दिमुगलाय होननाय मोनसे जायगायावनो बिसोरो ट्राकआ एक्सिडेन्ट जानानै बिसोरो जायगायावनो जोबोद गाज्रि जखम जादों आरो बेहाय थुनलाइस्रि बसुमतारिया बे समाव लगे लगे थैयाखैब्लाबो हस्पिटालाव बिथांजोआ रुंसारि जादों। लोगोसे मानिक बसुमतारि होननाय बिथाङाबो बे समावनो लोगो लोगो रुंसारि जादों। बेनिखायनो थुनलाइस्रि बसुमतारि गोसोखां बे सायनासालिखौ आंखौ बेखेवनो होनायाव आङो जोबोर गोजोननाय मोनदों आरो बे सायनासालियाव जोंनि दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बेन्दोङाव थानाय धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादाबो गोबां खामानि मावबोनानै दिनै 18थि 2 बोसोरारि जथुम्मानि बे समाव जोंनि आइजोफोरनि माखासे मावनो गोनां खामानि मावनो थानाय मावखांनाय आरो माखासे आयदाफारिफोरखौ लानानै सावरायनाय जाहाथे समाजनि रांखान्थिनि राजखान्थिनि सोलोंथाइनि गासै बिथिंफोरखौ लानानै सावरायनानै समाजनि मोजां हाबा मावलांनो हायो। बे जथुम्माया आइजोफोरनि थाखाय जोबोर गोनां आरो बे सावरायनाया जाहाथे मोजाङै मोजां जाफुंलाङो बेखौनो आङो आसा खालामनाय जाबाय। आइजो गासैबो जोङो बर' माहारिनि गेजेराव जेसेबांखिनि नुदों बे आइजोआनो बेहाय समाज सिबिनाय एबा समाजनि हाबा मावनायाव साफ्रोमहाबो बिबान दङ। हौवा मानसि हिनजाव मानसियाबो बिबान दङ। दा जोङो दिनैनि दिनाव जोङो समाजखौ फोसाबनो थाखाय आफादाल' मैखोम नाजायोब्ला जानाय नङा। बेवहाय गासैबो समाजनि गामिनि आरो साफ्रोम सुबुंफोरानो गावबागावनि रैखाथि गावबागावनि समाज बेबस्था न'खर बेखौ मोजाङै दैदेनलांनो बाहागो लायाबोला आफादाल' थोंजोङै नांथाब नाजाबाय थायोब्ला बे जाफुंनाय नङा। जायखिजाया जोंनि दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि गोबां खामानिफोरा बै समनिफ्रायनो जाबोनानै दिनैसिमबो थाद'आखै मावबोगासिनो आरो बे समाव मावनाया जाबाय थागोन। समाजखान्थि रांखान्थि सोलोंथाइ बे गासैबो बिथिङाव आइजो अनसाय आफादा मैखोमै बिहोमा लानानै न'खर दानाय समाज दानायाव खामानि मावोब्ला निस्सय आइजो आफादनि गेजेरजों समाजा जौगागोन बेखौ आङो थांखि लानानै खामानि मावजानायखौ आं लुबैयो।